बड'लेण्ड साबजेक्टआव बयखौबो बरायबाय। गिबिनि साबजेक्टआव दङ राज्यो सभानि मासिखौ दखल खालामनो फिन बिजाथि दैखांदों BPF दोलोआ। रायजोआव लांदां जानानै थानाय राज्यो सभानि उफ्रा बिसायख'थिनि थाखाय BPF दोलोआ राज्यो सभानि मासिखौ दखल खालामनो फिन बिजाथि दैखांबाय। BJP दोलोनि बिस्वजित दैमारिजों उफ्रा बिजाथि गेलेनो हेंथा BPF दोलोनिफ्राय सन्दी बसुमतारिया नमिनेशन गथायबाय। मख'नो गोनांदि थांनाय 15 फेब्रुवारि खालाराव BJP दोलोनि बिस्वजित दैमारिया नमिनेशन गथायदोंमोन आरो BPF दोलोनिफ्राय MP मासिनि थाखाय सन्दी बसुमतारिया नमिनेशन गथायबाय होननानै फोरमायदों बिसायख'थि आय'गनि मावख'गिरि दुलल पेगुआ। नैथियाव दङ सिमांनि न' लुफुंनो बाक्सुआव दोनदोंमोन रां नाथाय फेलें। गोबाव साननिफ्रायनो सिमांनि न' लुफुंनो थाखाय औवानि फालांगि खालामग्रा सुबुङा गावनि खामायनाय रांफोरखौ बाक्सुआव सोनानै दोनबोबाय थादोंमोन। नाथाय बिथांनि सिमांनि गंसे न' लुफुंनायनि खामानिया मोगथाङाव जाफुंनानै फैयाखै। जेब्ला बियो रां दोनथुमनाय बाक्सुखौ खेंनानै नायो अब्लासो मोननो गोनां जादोंमोन। मानोना गोबां बोसोरनिफ्राय दोनथुमनाय बाक्सुनि सिङाव थानाय रांफोरखौ उरिया जादोंमोन। मिथिनो मोननाय बादिब्ला गोबां बोसोरनिफ्रायनो बाक्सुआव दोनबोनाय रांफोरा खमैबो 5 लाखसो जागौमोन। बे जाथाया जादों आन्ध्र प्रदेशनि कृष्णा जिल्लायाव। थामथियाव दङ पुलि मुसाहारिया पुलिसजों हमजाबाय। बावैसो सान सिगां आसामनि सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिथांनि फिसाजोनि मोनसे फट'आ समाजारि बिजोङाव भाइराल जादोंमोन। मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि गावनि फिसाजोनि फट'खौ भाइराल खालामनाय प्रतिबिम्ब लाइभ खौरां बिजोंनि बिगोमाखौ मैया पुलिस बिफाना आयेन बादियै हमबाय। बे भाइराल जानाय फट'खौ डिजिटेल बड'लेण्ड फेसबुक पेजआवबो शेयार खालामदोंमोन। बे फट'खौ शेयार खालामनायनि दायाव डिजिटेल बड'लेण्ड फेसबुक पेजनि एडमिन पुलि मुसाहारिखौ गलाघाट पुलिसआ हमदों। बे खौरांखौ आसामनि ADGP GP सिंहआ गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों टुइट खालामनानै फोसावदों। मख'नो गोनांदि डिजिटेल बड'लेण्ड फेसबुक पेजआव सम सम एबसुनि हेंथायै पोस्ट खालामनाय नुनो मोनो आरो बे भाइराल फट'खौ डिजिटेल बड'लेण्ड फेसबुक पेजनिफ्राय बोखारनाय जाबाय। ब्रैथियाव दङ 400निबो बारा BPFनिफ्राय UPPLआव जइन। मैया 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव UPPLनि मोनसे जयनिं हाबाफारि खुंफुङो। बे जयनिं हाबाफारियाव 433 BPFनि सापर्टारफोरा UPPL दोलोआव जइन जाफैयो। मख'नो गोनांदि बे जयनिं हाबाफारियाव हाग्रा बिफाननि EM रनजित बसुमतारिया बाहागो लादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।